Hello guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। So दिनै आं मोनसे भिडिअ लानानै फैदों बे जागोन WhatsAppनि बागै। मानो होनबा बे WhatsAppआ अफिशियेलि WhatsApp जायखौ जों प्ले स्टोराव मोनो बेनिख्रुइ आलादा माने बेखौ जों प्ले स्टोराव मोननो थाङा बेखौ जोङो गुबुन एप्सनिफ्रायसो डाउनलड खालामनांगौ जायो जेरै क्रोम ब्राउजार गुबुन ब्राउजारनिफ्राय जों डाउनलड खालामनांगौ जायो। स' आं देखायनि नोंथांमोना माबोरै डाउनलड खालामो। स' फार्स्टआवनो जोङो मा गुगल क्रोमआव थांबाय। गुगल क्रोमआव थांनानै जों बाव मा सार्च खालामगोन टाइप खालाम टाइपिं माबाखौ सोलायना लानि बाव टाइप खालाम FOUAD फौड WhatsApp सार्च खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मा बेखौ गाहायाव नुनो मोनगोन गाहायाव बोख्लाय फौड WhatsApp एप्लिकेट डाउनलड लेटेस्ट भार्जन अफिशियल बेबो अफिशियल बायदियानो स' बेयाव थुनानै हो बेयाव थुनाय लोगो लोगो मोनसे पेज ओंखारगोन बे पेजआव जों गाहायाव बोख्लायनानै लांबाय था बेयाव नै डाउनलड नुदोंना डाउनलड नाव बेयाव थुनानै हो बेयाव थुनाय लोगो लोगो नोंखौ बे फाइलखौ मा डाउनलड खालामना होगोन अकेआव थुनानै होबानो जाबाय अकेआव थुनाय लोगो लोगो बे डाउनलड जागोन बेनि एमबिआ 51.04 MB स' बेखौ आं डाउनलड खालामबाय थाला मानो होनबा आंनाव अलरेडि दंखायो दा आं डाउनलड खालामखानाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय डाउनलड खालामना ला नोंथांमोना ओमफ्राय इनस्टल खालामबानो जाबाय स' आं बेखौ केन्सेल खालामबाय दानिया फैदो WhatsAppआव थांनाय लोगो लोगो मा दाना बेयाव मा फिचार्सफोर दङ फिचार्सफोरा नों नुबाय जानो हागौ नै जायगायावनो अक्सय अनलाइन मिथिबाय आं फार्स्टआवनो खोन्थानोसै बेयाव जोङो मा लास्ट सिनखौ सिङाव हाबलायना नायनांगौनि गोनांथि गैया मानो होनबा नै जों सायावनो नुजोबो गासिखौबो दिनै बियो टुडे एट 12:23 PM आव अनलाइन दंमोन बेखिनि टाइमाव बेयो नायनानै दोनदों दुरजिया नै 4:01 PM बेयाव बेयो नायनानै दोनदों बिथाङा ओमफ्राय अक्सयाबो बिदिनो नै 5-6 PM बिसिम नायदों ओरैनोथ' जों मा मेन WhatsAppआव प्ले स्टोराव मोननाय WhatsAppआव जोङो सिङाव हाबबासो नुयोना बे माबा जादोंमोन माब्ला नायदोंमोन खैथायाव अनलाइन दा अनलाइन दंना गैया बेखौ नैबे गोजौआवसो नायनांगौ जायोमोन जों नंगौना नङा जों सिङाव हाबबासो नुयो खिन्थु बे WhatsAppआव मा फौड WhatsAppआव जों मा सायावनो नुजोबो सोर खैथायाव अनलाइन खैथासिम अनलाइन दङ दा सोर अनलाइन दङ बेखौबो नुगोन जुदि सोरबा अनलाइन दङब्ला दा गैथ'आ दानि नुजादोंमोन अक्सयनि ओमफ्राय दानिया बेनि अनगायैबो जों मा मोनबावो सेटिंसआव थां बै डट मोनथाम नुदोंमोन ना बै खनानि राइट साइडनि खनानि डट मोनथामाव थुना हो बेयाव थुनानै फार्स्टआवनो फौड मड ओंखारदोंना बेयाव थुनायनि उनाव प्राइभेसि एन्ड सेटिंस सिकिउरिटि बेयाव थुनानै हो बेयाव थुनायनि उनाव नोंसोर मा नुनो मोनगोन गाहायाव बोख्लायनायनि उनाव नुदोंना नोंसोरो नै हाइड भिउ स्टेटास माने मा जुदि नोङो सोरनिबा स्टेटासखौ नायनानै बै मानसिनो खिन्थिनो सानाबा बा देखायनो सानाबा नोंदि बेनि स्टेटासखौ नायबाय होननानै स' बेखौ नोङो अन खालामनानै दोन बेखौ अन खालामनानै हो बेखौ अन खालामनाय लोगो लोगो होमबाना बै मानसिनियाव बेयो मा नोंखौ नायदों होननानै दिन्थिहैनाय नङा मानो होनबा नों बेखौ सिरि नायनो हागोन जुदि नोङो नोंनि बयफ्रेन्ड बा गार्लफ्रेन्डजों मालाबा नांलायना थायो बेनि उनाव नोङो सानो जे आं बेनो जेबो माबा देखाया नायनाय मानाय केयार खालामनाय जेनेबा बेफोरदि आरोना आं जायखिजाया बुंबाय स' बेफोरबायदि माबायाव सिटुवेसनाव नोंसोरो बेखौ मा अन खालामनानै लानो हायो बेखौ अन खालामनाय लोगो लोगो बैनियाव जेबो नुजाहैनाय नङा नों बेनि स्टेटासखौ नायबाबो बे मानसिनियाव नुजाहैनाय नङा नायै बायदि देखायबाय थागोन आरो बे सासेया सानगोन मानि थाखाय आंनि स्टेटासखौ नायाखै बे दिनैसिमहालागै दासिमहालागै होननानै सानबाय थागोन बेनि उनाव दङ मा नेक्स्ट एन्टि डिलेट स्टेटास नैबे एन्टि डिलेट स्टेटास दंना बेबो मा जुदि सोरबाया स्टेटास होनायनि उनाव दानफिनोब्ला बे स्टेटासा नोंनियाव मा थाबाय थागोन जुदि नों बेखौ अन खालामनानै दोनोब्ला बेखौ अन खालामनाय लोगो लोगो जुदि बै मानसिया स्टेटास होदोंमोन गावनो गाव हारसिंनो ओमफ्राय उनाव दानफिनबाय अब्लाबो नोंनियाव बे श' जाबाय थागोन माने देखायबाय थागोन नोंनि मबाइलाव बेयो नोंनि WhatsAppआव बेखौ मा नोङो नुबाय थागोन जेब्लासिम 24 आवार जाया मानो होनबा जोंना 24 आवारनि उनावसो स्टेटासा हारसिं दानलाङो नालाय स' नोङो बेखौ नुबाय थागोन बेबो मोनसे जोबोद मोजां फिचार्स आं खिन्थाबाय नोंथांमोननो बेनि उनाव नेक्स्ट दङ एन्टि डिलेट मेसेज एन्टि डिलेट मेसेजआ जाबाय जुदि
नोंनो सोरबा हरनायनि उनाव बै मानसिया मेसेजखौ दानफिनोब्लाबो गावनो हरनानै गावनो दसेनो दानफिनोब्लाबो नोंनियाव बेयो डिलिट जानाय नङा। नों बेखौ मा नुबाय थागोन मिथिबाय बेखौ नों नुबाय थागोन नोंनाव बे फैखाबाय नालाय नों बेखौ नुसिगोनानो बेखौ बे हाजार गाव दानथों गावनि मबाइलाव बेखौ जोङो मा नोङो हारसिं नुबाय थागोन बेयो नोंनाव दाननाय जानाय नङा जुदि नों बेखौ अन खालामनानै लायो। स' बे मोनसे थांबाय दानिया नेक्स्ट नायलांबाय था कनभारसेसन स्क्रिनाव मा दङ नाय कनभारसेसन स्क्रिनाव जोङो बाबल एन्ड टेक्स्ट नुदों ना बाबल एन्ड टेक्स्ट नैबेखौ नाय बाबल एन्ड टेक्स्टआ जाहैबाय जुदि गोजौआव बोख्लाय बोरो आं माबा खालामनि बेखौ बाबल एन्ड टेक्स्टआ जाहैबाय टिक स्टाइल दंना फार्स्टआवनो टिक स्टाइलाव मा नोङो गुबुन गुबुन स्टाइलनि टिक्स खालामना लानो हागोन मिथिबाय जेरै जोङो जोंनि नर्मेल माबायाव अफिसियेलि वाट्सएपआव जोंना मा टिक स्टाइला नै बिदि मोननै जाना थायोना जुदि जों सोरनोबा मेसेज हरो सोरनोबा मेसेज सेन्ड खालामबा जोंना बिदि जायो नंगौना नङा स' बेयावहाय जोङो मा गुबुन गुबुन रोखोमनि खालामना लानो हायो नाय गोमालायबायलै स' बेवहाय जोङो गुबुन गुबुन रोखोमनि खालामनानै लानो हायो नै बिदिबो खालामनानै लानो हायो पइन्टार दं आइसक्रिम दं पनि दं बे गुबुन गुबुन रोखोमनि जायो मिथिबाय नै खनायाव नुदों ना नैबेयाव नै बेखौ नुदों ना नैबे सोलायबाय थायो माने डेलिभारि माबाया बे सोलायबाय थायो नों गुबुन गुबुन सोलायनानै लानो हागोन खालामनानै नोंनि गोसो आरो नों माखौ मोजां मोनदों बेखौ खालामनानै ला ओमफ्राय बिदिनो मेसेजआबो नै गिदिर फिसा खालामनो हायो नोंनि गोसो बायदि नों माखौ बेसे गिदिरखौ मोजां मोनो खालामना लाबानो जाबाय बेनि उनाव दङ बहुतथा दङ बेयाव कालार सालार सोलायजोबनो हायो नोंनि गोसो बायदि आं बेखौ खालामबाय थाला मानो होनबा बहुत गोलाव जालांगोन भिडिअआ स' बेनि उनाव आं दहायनियावनो थांफिननि सिकिउरिटियावनो कन्टेक्टआव थां नै कन्टेक्टआव थांनाय लोगो लोगो नों नुनो मोनगोन मा कन्टेक्टआव थांनाय लोगो लोगो हाइड ब्लु टिक हाइड सेकेन्ड टिक हाइड ब्लु माइक्र'फन हाइड टाइपिं हाइड रेकर्डिं बेखिनिखौ नोंसोर नुनो मोनगोन हाइड ब्लु टिकआ मा जुदि सोरबाया नोंनो मेसेज हरोब्ला नों नायनाय लोगो लोगो बेनाव टिक मोननै ओंखारहैयोना बिदि टिक मोननै ओंखारहैयोना स' बियो ओंखारनाय नङा बेनियाव नायाखै होननानैसो स' देखायबाय थागोन मेसेज फैबाथ' जोंनाव मोनसेल' टिक ओंखारो जेनेबा बिदि स' बेयो बिदिनो बि थाबाय थागोन नोंनाव नायनायसिन नुजाफैनाय नङा हाइड ब्लु टिक होनाय लोगो लोगो बेखौ अन खालामनाय लोगो लोगो बेखौ अन खालाम बेनि उनाव दङ हाइड सेकेन्ड टिकआ मा जुदि नोंनो सोरबा मेसेज हरोब्ला बेयाव मा मोननैसो नुजाहोयो नंगौना नङा नों अनलाइन थानाय लोगो लोगो नोंनाव मेसेज फैनाय लोगो लोगो बेनियाव बिदि मोननैसो नुजाहोयो खारन बे मेसेजआ डिलिभार जाबाय होननानै बेनाव देखायहैबाय स' बेखौबो नोङो मा देखायै खालामनानै लानो हाबाय हाइड सेकेन्ड टिकआव अन खालामनाय लोगो लोगोनो बेनाव मा ब्लु टिकआ माबाया ओंखारहैला मोननै सेकेन्ड टिकआ ओंखारहैला मेसेजआ थांनाय देखायहैला बेनियाव मोनसेल' मेसेजआ नै बिदि टिकल' ओंखारबाय थासिगोन मोनसेल' टिक ओंखारबाय थासिगोन स' बेखौबो अन खालामनानै दोन जोबोद मोजां फिचार्स बेनि उनाव दंबावो बहुतथा माइक्र'फननिखौबो हाइड खालामना लानो हायो टाइपिंखौबो हाइड खालामना लानो हायो खारन टाइपिंआ जाहैबाय जों सोरनोबा मेसेज हरनायाव टाइपिं खालामबाथाय बै मानसिनियावबो स' देखायोना टाइपिं होननानै स' बेखौबो नोङो टिक खालामनानै लाबाथाय बेनाव जेबो देखायहैला आरो रेकर्डिंबाबो देखायो बेनियाव बेफोरखौ गासिखौबो टिक खालामनानै हो होमबानो जेबो बाथ्रा मोननाय नङा बियो नोंदि बेनि माबा मोनसे नायदों बेनि मेसेजआदि नोंनाव फैबाय नोंदि बेनि मेसेजखौ नायबाय बे जेबो पात्ता मोननाय नङा बे सानगोनसो एसेबां गोबाव जाबाय दिनैसिमहालागै आंनि मेसेजखौ मोनसेबो मानो नायाखै आंनि स्टेटासखौ मोनसेबो मानो नायाखै होननानै जाय मेसेज हरग्रा बे सानबाय थागोन स' बे जोबोद मोजां फिचार्स दंबाव बेनि उनाव नाय माबा जादोंमोन स्क्रिना दानिया स्टेटासनि बागै स्टेटासखौबो जों लाखिनो हायो बेवहाय डाउनलड खालामनानै
जोङो प्ले स्ट'राव मोननाय वाट्सएपआवथ' जोङो एक्सट्रा एप्लिकेसनसो डाउनलड खालामनांगौ जायो स्टेटास लाखिनो थाखाय स' बेयाव जोङो मा स्टेटासखौबो लाखिनो हायो हो जेनेबा बे जुगामिया दा मोनसे भिडिअ होदों हा स्टेटास सोलिबाय दङ बेखौ आं माबोरै दा लाखिनो नैबेयाव अपसन दंखायो नै जायगायावनो टेनसनानो गैया नैबेयाव नै मोनसे अपसन दंखायो नै गाहायाव राइट साइडनि खनायाव गाहायाव बेयाव थुनाय लोगो लोगो बेयो मा सेभ टु गेलारि ओंखारबायनो बे नोंनियाव गेलारियाव सेभ जाना थाहैबाय स' बेयाव एक्सट्रा एप्लिकेसननि गोनांथियानो गैया गासिबो जाजोबो बेयाव माने आरो मा नोङो जुदि सोरनिबा माबाखौ सोरजोंबा मेसेज खालामनायखौ नों पार्सनेलि लक खालामना दोननो गोसोब्ला बेखौबो दोननो हागोन नै आं दा दुर्जयनियाव थुबाय दुर्जयनियाव थुनाय लोगो लोगो बिदि ओंखारबाय बेयाव बिदि ओंखारनाय लोगो लोगो नोङो राइट खनायाव डट मोनथामाव थुनानै हो बेयाव थुनाय लोगो लोगो गाहायाव बोख्लाय लोगो लोगो लक कनभारसेसन दङ बेयाव थुनाय लोगो लोगो बेयाव नोंखौ माजों नों लक खालामना पेटार्नजों ना पिनजों ना फिंगारप्रिन्टजों बे नोंनि गोसो जायखिजाया मोनसे चुज खालाम जायखिजाया मोनसे क्लिक खालामनानै हो क्लिक खालामनाय लोगो लोगो आं फिंगारप्रिन्टआव थुबाय फिंगारप्रिन्टआव थुनाय लोगो लोगो बेयो मा लक जागोन नै लक जाबाय आं दा नायनोसै नै दुर्जयनियाव आं हाबनानै नायनोसै बे दुर्जयनियाव हाबनाय लोगो लोगो र' जायासै लक मारिनाया जायाखै सरि फर देट नाय एबार जाबाय आं दुर्जयनिखौ लक खालामबाय दे दुर्जयनियाव तारमाने मा होनो जुदि नोंनिफ्राय सोरबा नोंनि फनखौ बियो सोरनोबा मेसेज हरनो बा माबा मोनसे हरनो होननानै होमबा नोङो फनखौ होनांगौ जायोना ओमफ्राय नोंहाथ' जेनेबा पार्सनेलि सोरजोंबा बायदिसिना मेसेज खालामनाय थायो बेखौ देखायनो बायो आरो दाननोबो बायो मालाबा स' बेनिखायनो नोंथांमोना मा जायनि मेसेजखौ नोङो जायजों चाट खालामनायखौ नोङो लक खालामनानै दोननो नागिरदों बा रावनोबो खिन्थिया होननानै सानदों बेखौ नोंथाङा लक खालामनानै दोननो हागोन जायनि माबायाव दङ बेखौ थुनानै हो जायनिखौ लक खालामनो बेखौ थुनानै हो बेनि उनाव डट बैथिं नुदोंना राइट साइडआव डट मोनथाम बेयाव थुनानै लक कनभारसेसन ओंखारगोन बेयाव जुदि नों लक खालामग्रोआखैबा आं दा बेखौ लक खालामबाय नालाय बेयाव आनलक ओंखारसिगोन नों बेखौ आनलकबो खालामना दोननो हाफिनगोन नोंनि बाथ्रा बे दा आनलक जाबाय नै थुनाय लोगो लोगो बे ओंखारगोन नै खिन्थु आं बेखौ लक खालामगोन जेनेबा नै लक कनभारसेसनाव थुनाय लोगो लोगो नों बबे मोनसेजों लक खालामनो बे ओंखारगोन नै बे लक जाबाय दुर्जया दानिया फैदो नै आं दहाय होनदोंमोन ना अनलाइननि थाखाय जों सिङाव हाबलायनांगौनि गोनांथि गैया जों बे सिङाव हाबबासो जोङो ओरैनो नर्मेल वाट्सएपआव नै गोजौआव नुदोंना नर्मेल वाट्सएपआव जोङो बेयाव अनलाइन नुयोना खिन्थु बेनिया मा हाबलायनांगौनि गोनांथि गैया नै सायावनो नुजाखायो दा अक्सया अनलाइन दं नालाय नै अनलाइन दिन्थिबाय दङ दुर्जया दहाय 4टा माबायाव दंमोन 1 PM आव स' बेयो दा अनलाइन गैया स' बिदि माने नुजाबाय थाखायो स' जोबोद मोजां फिचार्स नोंथांमोना माबानानै ला आरो गोबां दंबावोमोन आं बुहुत गोलाव जागोन भिडिअआ बुंबाय थालिया नोंथांमोना गावनो नायबानो मिथिखागोन स' डाउनलड खालामनानै ला जोबोद मोजां फिचार्स स' बेखिनियानो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरजों शेयार खालामनानै हो जेन बयनिबो थाखाय बयबो मिथियो बयबो बा बे वाट्सएपखौ इउज खालामो जोबोद मोजां आंबो खालामबाय दं 2 इयार्सआनो जाबाय आं बे वाट्सएपखौ इउज खालामनाया गोबाव बोसोर जाबाय स' बेखौनो बाहायबाय थायो आरो दिनैसिम दाबो स' बेखिनियानो गोजोन्थों